लिरनो हादोंना हायाखै? लिरनो हादोंना हायाखै? हादों। गोरलै-गोरलैमोन? गोरलै-गोरलैमोन? दा एग्जाम जोबनानै फैफिनबाय जोङो न' फारसे थांफिनगासिनो दङ। आंना फिसाजोआ एग्जामाव लिरनो हाजोबदों होननानै बुंदों आरोना सोंनायाव। ओमफ्राय पेपार मोनबासो मिथिसिगोन माबायदि। हेलौ लोगोफोर, दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। आंबो मोजाङै दङ खुनुरुखुम। ओमफ्राय बोथोराथ' जोबोद गाज्रि जाहैबाय, खालि अखा। आं दा दिनै भिडिअ लाबोना जाहैबाय नोंथांमोनजों मोजां गाज्रि माखासे खोथा रायलायनो। ओमफ्राय बिदानि फिसाजोखौ एग्जामाव दोनलांगोन आरोना। बागदावर एकाडेमियाव हाबो, क्लास थाखोनि बड' मिडियाम। ओमफ्राय बेफोरखौनो शेयार खालामनो लुबैनानै गुसुंब्लाबो भिडिअ लाबोनाय जाहैबाय। बोथोराथ' दासान्दि बिराद गाज्रि, अखा हागासिनो दं। अबेबा गामियाथ' दैबानाजों लोमहांबायानो। बबेबा टाउननि लामाफ्राबोथ' दैबानाजोंनो बिराद उसुबिदा जागासिनो दङ। गुवाहाटि सिटियाबोथ' गारि गोदोलायनाय होथारदों माथो निउसावनो। ओमफ्राय दा जोंनिथिंबो खाथि खाला गामिया एसे गाज्रि जाहांबाय। बेखिनिखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो लुबैनानै भिडिअखौ लाबोनाय जाबाय। स' बिदिब्ला इन्टारेस्ट नोंब्ला जोबजासिम भिडिअखौ नायलांबानो जाबाय। अखा हादों दे बिरादनो जोंनि चिराङाव। गारिनि अबस्थाया मा जानानै दं? गारि दोनग्राया बायबाय, ओमफ्राय दा अखायावनो थानांगासिनो। ओमफ्राय दा जाहैबाय आं फिसाजो गिदिरखौ स्कुलाव दोनलांगोन। जों दा थांगासिनो माबायाव एग्जामाव होनदों। मा दंबा दिनै एग्जामा? परिखाया मा दं दिनै? सानखान्थि। गाबोन मा दं? सावगारि। बिनि उनाव जिके। सानथाम जोबथारसै नामा? जोबथारसिगोन। ओमफ्राय गरम बन्द' ना? मोजां होदो मादे। गरम बन्द'आव टिउसन लागोन नामा? जों दा थांगासिनो एग्जामाव। लिरनो हादोंना हायाखै? लिरनो हादोंना हायाखै? हादों। गोरलै-गोरलैमोन? गोरलै-गोरलैमोन? दा एग्जाम जोबनानै फैफिनबाय जोङो न' फारसे थांफिनगासिनो दङ। आंना फिसाजोआ एग्जामाव लिरनो हाजोबदों होननानै बुंदों आरोना सोंनायाव। ओमफ्राय पेपार मोनबासो मिथिसिगोन माबायदि हादों। हामारदों? हाजोबमारदों? लिरना हरलाय। हाजोबमारदों? हाजोबमारदों। जों होनबा दा थांफिनगासिनो दङ। लामाया बिराद गाज्रि, दै गोजा। माइ गायनाय बोथोरबो सफैबाय नालाय। जायगा जायगा जों गामि खाथियाव दैबाना जालाबायबाय। अबेबा गामिया एसे खस्थ' मोनगासिनो दङ खोमा। बे लामायाबो दै बांद्राय जायोब्ला दै उसिफावजोबो बे लामायाबो। खुरखानो चान्स थायो आरो इयो। बे जाहैबाय बिजनि मेन रड होननानै गोलैजायो। बिजनियाव जाय थाङो ओरै सा ओनसोलनिफ्राय आमटेका, खैला मैला, बागमारा, बे आरोखि बे सुबाइजार एरियानि लामा जाहैबाय आरोना। नैबे लामाया जदों आरोना, जबायमोन दा मैया बानायफिनबाय।
नैबे लामाया जबायमोन नैबे खाजोब्बायमोन बेखौ मैया बानायफिनबाय आरोना थांलाय फैलाय गैलामोन बे जाहैबाय तिनालिनिफ्राय खोला हाबनाय लालिगुरि दिसुंगुरि लेद'फारा ओरै थांग्रा लामा दा रिपेयार जाबाय आरो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय लोगोफोर बाय बाय